বিকল্প পথত আমি UPPL दोलोआ गुलि बायदि फैफिननो थांगासिनो दङ। बेनि सायाव UG ब्रह्म सार आरो प्रमद बर' सारा मा बुङो? थारैनो साफ्रोमबो खोनासंनो लानाया गाहाम। जोङो साननैसो गासैखौबो एनालाइसिस खालामनायनि उनाव रिभिउ खालामनायनि उनाव दिनै सेन्ट्रेल वार्किं कमिटि बनरगाव जिरायदों आरो बेवहाय गासैबो जिल्लानिफ्राय रिपर्ट लादों आरो एनालाइसिसफोरखौ जों लादों। थांनाय बिसायख'थिया गाज्रि जानायनि उनाव दिनै जोंनि दोलोआव जोंनि पार्टियाव जोङो जोंनि जिखिनि ड्रबेक्सफोर जोंनि माखासे जि मेन्डेट्स जि फैनो गोनां जादों बेफोरखौ जों रायलायदों आरो दिनै जोङो थांखि लादों जे फैबाय थानाय समाव जे जिखिनि बड'लेण्ड ओनसोलनि जेंना बा बर' माहारिनि जेंना बा UPPLखौ जोनोम होनायनि जिफोर एजेन्डामोन बे एजेन्डाखौ लानानै फैबाय थानाय समाव खामानि मावलांबाय थागोन। इलेक्सनाव जेननाय देरहानाय थायो, नाथाय एजेन्डाया दाबो दङ। बे खामानिफ्रा मावनाया दिनैसिमबो जोबाखै, गोबां खामानि मावनो गोनां दंबावो। सोलोंथाइनि बिथिङावनो जा बा एकर्डनि बिथिङावनो जा बा गुबुन गुबुन बिथिङावनो जा, दा बेफोर गासैबो खामानिखौ लानानै मावलांगोन आरो आफाद हिसाबै ब्लक लेभेलाव, प्राइमारि लेभेलाव, बुथ लेभेलाव जोंनि जिमानखिनि मावथिफोर दङ गासैबो जोबोद गोख्रोङैनो दङ आरो बिसोरखौ लानानै फैबाय थानाय समाव बड'लेण्ड ओनसोलखौ जौगाहोनो थाखाय बिनि जेंनाफोरखौ बोस्रांनो थाखाय आरो अरायसम गोजोन थासारिखौ लाखिनानै जोङो जोंनि माहारि आरो ओनसोलखौ जौगाहोनो थाखाय UPPL दोलोआ खामानि मावलांबाय थागोन। नागारनाय आरो फैनाय बेयो जाबाय थायो, बेयो गोदान बाथ्रा नङा। नाथाय सासे थांनाय सासे फैनायजों दोलोनि इयुना डिसाइड जाया। दा बेफोरबायदिया गोदान नङा। गासैबो पार्टियाव नुगोन जे सोरबा थांदों, सोरबा फैदों, सोरबा थांदों, सोरबा फैदों। दा जोंनि जिहेतु अबजेक्टिभ, जोंनि एजेन्डा, जोंनि जिखिनि मिशन आरो भिजन बे क्लियार। दा नंखायनो जों खामानि मावलांबाय थागोन। सोरबा थांगोन फैगोन बियो राजनितियाव जालांबाय थायो, खिन्थु जोंनि खामानिखौ जों मावलांबाय थागोन। जिहेतु ट्रेनेल कनफारेन्स फैगासिनो दङ बे जोङो बिनि थाखाय दिनै कमिटि दादों। दा गायनाय फुनायनि सम फैदों, नंखायनो अक्ट'बर नभेम्बराव जोंनि ट्राइनियेल कनफारेन्सआ जागोन आरो बै समसिम जोङो डिसाइड खालामगोन। जोंनि मिरु आफाद, जोंनि जिल्लाफ्रा डिसाइड खालामगोन जे जोंनि लिडारशिप आरो इयुन जोंनि रडमेपखौ क्लियार खालामनो थाखाय। বিশ্বজিৎ দৈমালে নতুন উদ্যমেৰে আগবাঢ়ি যাবৰ কাৰণে প্ৰস্তুত হৈছে। আজি CWC মিটিং হৈছিল। আজি সম্পূৰ্ণ ৰডমেপটো আমি তৈয়াৰ কৰিছোঁ আৰু হয়তোবা অক্টোবৰ নৱেম্বৰ মাহমানত এটা বছৰেকীয়া যিটো অধিৱেশন আৰম্ভ হ'ব, ইয়াতে আমি ফাইনেল এটা সিদ্ধান্ত ল'ম। বিকল্প পথত আমি আগবাঢ়ি গৈ আছোঁ অল্টাৰনেটিভ ফৰ্মেশ্যনত, কাৰণ NDA ফৰ্মেশ্যনটো আমাক এনেকুৱা পৰ্যায়ত ঠেলি দিছে য'ত আমাৰ কোনো এটা কিঞ্চিত আশা নাই। তাৰ কাৰণে আমি বিকল্প এটা ফৰ্মেশ্যনত যাবই লাগিব আৰু এইটোৱে আজি আলোচনা হৈছে। আৰু আগন্তুক সময়ত UPPL ইয়াত অকল প্ৰত্যাহ্বান বুলি নহয়, এটা নিৰ্ণায়ক এটা দল হিচাপে আকৌ থিয় দি পেলাই এই পলিটিক্সৰ ক্ষেত্ৰখনত কাম কৰিবলৈ গৈ আছোঁ। আৰু আজিৰ পৰা আমি প্ৰতিটো ভুল ডিচিশ্যন ৰাইজে মানে কষ্ট পোৱা ভুগিব লগা কিছুমান সমস্যাৰ ওপৰত আৰু চৰকাৰৰ কিবা যদি ভুল নীতি হৈছে বা সিদ্ধান্ত হৈছে, কাউন্সিল গভৰ্ণমেণ্টৰ যদি কোনোবা এটা ভুল হৈ গৈছে, তাৰ বিৰুদ্ধে আমি নিৰন্তৰভাৱে মাত মাতি যাম। সেইটোৱে ডিচিশ্যন হৈছে।